राजनीति जेबरक राजत्व खायना बागै नीति तुयै लुकुरंनि खास हतनै माननाय आबनो राजत्व खाय मानो आबनि बागै लाय थांनाय दाल बिदाल बोबाग्रानि जरारगो आ राजनीति तुयैनो बोबाग्रा कुसुं कुसुं सालायै तंगै तंलायो आ जरानि कगनो जों वानसुयै तुमुनो साना थांखांकै राजा ताबुगनि जरानि कगनो जों तुमुनो रुगै कक साना थांखांकै मुख्यमंत्री एबा चीफ मिनिस्टर हनै हिनजागो राजनीति बोबाग्रा चाना बागै सिमिन बया मंत्री चाना बागै सेनापति चाना बागै दाल बिदाल थायोनो आ राजनीति सामुं नांगो आ नीतिनो तुयैनो सीपीएम ओंथों बीजेपी ओंथों एबा तेप्रामथा नि बोबाग्रा फानो ओंथों आ नीतिनो रुगैनो साबो साबोनि बोखानो सतनै मान हामजागै मान आबनो जानि जान जे मानसाक जायतुगलाय तंगै तंगो सोशल मीडिया वो बेलायनो वायरल तिप्रामथानि दाल बिदाल तिप्रासा आमचयरगो तिप्रासा भूत बातायमानि जागावो वायरल ओंलायमानि जों जतर नुगै तंगो जयनिं मानि रग फियाबा कायसे जागावो कै जों नुगो 29 कृष्णपुर बीजेपी नि ओंगै बातायनाय बरं नाम बिकाश देबरमा राजत्व आसुगना बागै नीति नरगै तला निस्लाय तलावो कलायै साग बाय थांनो खिखलायै लुकुरंनि खास हतनमानि मांपलि जों नुगो साल चया सीपीआईएम ते आईपीएफ ती तिप्रामथा याकरै बिकाश देबरमानि बीजेपी नि बानाटलावो याक रमलायमानि त्रिपुरा हस्तिनि लुकुरक थाकिया अब देखनो लाइ थानाय स्रांसालो जों नुखा 500 फैमिली नि 1500 to 1600 बीजेपी बाना रममानि आरो तंगो आईपीएफ ती याकरै तिप्रामथानि बाना रमनाय गोविंद हरि जमातिया बाबूजी देबरमा तिप्रामथानि डिस्ट्रिक्ट सेक्रेटारी सुचित्रा मोहन जमातिया विश्वबाहारी जमातिया तिप्रामथानि प्राइमरी प्रेसिडेंट नखबै दाल बिदाल आदंग अब ती हाइख्लाइनो हाइनो हाइ फासालो तेलुमरा आईपीएफ ती नि जीएस रतन देबरमाबो हाइनो 26 फैमिली नि 78 बुटार आईपीएफ ती तिप्रामथा याकरै बीजेपी नि बाना बरंगनां बिकाश देबरमानि तलाव फाइबाने जों नुगो फियाबा जोंते कैसा बाबिसा नासिगै नाय नायखा हनके 41 एमपी नगरनि पाताल कैना जमातिया बेलायनो बरम कतर बैनसाय चिकन बंगना मोसुं जायगा बकक साका हनके बैनि बिखावो खेप खेप नांजागो कगनो तंगो कतर उंना बागै कतय मांगो आबनि बागै बरं नांजक पाताल कैना खे कतर सिमिन न उंना मोसुं जागो कतय उंना मोसुं या आबनि बागै ब 41 एमपी नगरनि सिमिन केचेन ओंगै बिस्कांनि जरा रगो 10 to 15 years political थाइनि कमनानि सेप तंगै तंगो फियाबा तिप्रामथानि खे पठानलाल जमातिया 41 एमपी नगरनि सिमिन कप्लाय इंनानि सेप दंगो कतर उंना बागै कतय उंना नांगो आबनि बागै बरमुनां बिकाश देबरमा कतय ओंगै न सामुं टाङै दंगो आबनि बागै बरमुनां बिकाश देबरमा खे 29 कृष्णपुर बीजेपी नि ओंगै कप्लाय इंनानि सेप दंगो फियाबा अबसिनि वानसुग मुंसे नरनि वानसुग मुं बाहाय खायरगै सिनि कमेन्ट बक्स कमेन्ट ख्लायदि नरक नाय दंगो त्रिप्रि खरां